Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ। थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बे भिडिअखौ मा होनना बुंबावनो जिखुनु जाया बे भिडिअखौ निउसाव मोनदों आरोना। बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर हिनजाव खारनायनि सायाव। ओमफ्राय बे निउसखौहाय दाख्लैनो आपल'ड होदोंमोन निउस चेनेलाव। ओमफ्राय बेयो मा भिडिअ होनना बुङोब्ला बियो दानि जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' मोनसे माबा सोलिगासिनो दंना, हिनजाव खारनाय एकदम सोरांबानो अखानायबानो हिनजाव खारनाय। ओमफ्राय बे हिनजाव खारनाय बा दोनखारलांनायखौ नायनानै नोजोर होनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे आफाद दादों। बे आफाद दानायखौ नोंथांमोना सोर सोर मोनथिखाबाय जानांगौ, सोर सोर नुखाबाय जानांगौ निउस चेनेलाव। ओमफ्राय नुवाखैबा आंनि बे निउसखौ ससे होना होगोन, प्ले खालामना होगोन, नोंथांमोनाबो खोनासंना लानो हागोन। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नैबे निउसाव होनाय माबाखौ खोनासंना लाबानो जाबाय लोगोफोर। आं नोंथांमोन ससे प्ले खालामना होनि र', खोनासंदो। माखासे गुबुन गुबुन समाजारि जेंनाफोरखौ होबथानो दाफुंबाय गोदान आफाद। बर' बिमा गौथुम मुंनि मोनसे गोदान आफादखौ दाफुंबाय। बे गोदान आफादा बर' आइजोफोरनि गासै समाजारि जेंनाफोरनि सायाव नोजोर लाखिगोन। जर'खायै आथिखालाव गथ' गथाय संसार गारनानै गुबुनजों खारनाय बे बिथिङाव गोख्रोङै नोजोर लाखिगोन बर' बिमा गौथुम आफादा। बसुमतारी। ओमफ्राय नोंथांमोनाथ' खोनानो मोनखाबाय नैबे बर' आफाद दाफुंबाय, बर' गौथुम आइजो आफाद ना बिदियानो। ओमफ्राय बे आफादखौ दानाया मोजाङानो जादों। मानो होनना बुङोब्ला जोंनाव गोबांथार बेबायदि खारनाय दोनखारनाय फिसा फिसौ गारनानै खारलांनाय बेफोरबायदिया गोबांथार बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। ओमफ्राय नैबे आफादखौ दानाया मोजाङानो जादों। मानो होनना बुङोब्ला बे आफादखौ दानाया मोजां जादों। खिन्थु आंनि साननाय मथेब्ला बे आफादा मोजां खामानि मावनो रोङाबासो बे गाज्रि जागोन आरोना। आफादखौ दानानैल' दोननानै जेबो जायाना, बेखौ बे नैबे जोंनि दानि नैबे हिनजाव खारनाय दोनखारनाय माबाखौ होबथाथारनांगोन। नङाबा जोंनि इयुन जोलैनि दानि इयुन जोलैयाव फैबाय थानायफ्राव बैफोर आखलखौनो लाजोबगोन ना लोगोफोर। बेनिखायनो नैबे आफादखौ दाबाय जेब्ला खामानिखौ मोजाङै मावगोन होननानै आं मिजिंथिबाय। ओमफ्राय नोंथांमोना मा सानो? नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय नैबे आफाद दानाया मोजां जादों ना गाज्रि जादों। नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव आंनि कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबै लोगो मोनगोन नेक्स्टआव। बाय बाय।